हेलौ लोगोफोर, आंनि निजोरा ब्लग एन्टारटेनमेन्ट चेनेलाव बयखौबो बरायहरग्रोनाय थाबाय लोगोफोर। आसा थायो बयबो मोजाङै दं, आंबो मोजाङै दं। नैबे आं दा अमा बेदर रुनो नागिरदों नालाय, माबायदि मोनजायो बेखौ नायलांबाय थादो लोगोफोर। Let's go. जों बेदर रुदों, नायलांबाय था। गेसावबो होआखै आं। नै अमा स्लाव स्लावनो थाव होआखै लोगोफोर बांद्राय, बेहाय बानलु, संख्रि, सामब्राम, हालदैल' होदों। रुदोंसो रुदों, गलांबायसो नै दसे एरै एरैनो गलांदोंसो। बेदर गैयाब्लानो ओंखाम जायालै आङो लोगोफोर, थैहां थैहां मोनखायो आङो। ओंखायनो एकदम सेरनै सेरथाम बाबो जानो लुगैयो, ओमफ्राय बायनानै जानो हाया नालाय, ओंखायनो फवासे गाहामल' लाबोनानै जाफैयो आरो। नै नायबाय था, बरिया टेस्टि जासिगोन लोगोफोर। बेदरखौ जानोबा नै बेबायदि गिदिर गिदिर खालामनांगौ लोगोफोर, रुनानै जायोब्ला देहाया खहा जाया। रुनानै जायोब्ला थाव होनो नाङा लोगोफोर, बांद्राय थावजों एवखां सावखां जायोब्लाबो उदैया कमप्लेन जायो आरो गेस्ट्रिक जानो हमो, मेलेरिया, टाइफयड जानो नागिरगोन लोगोफोर। आरो थावजों बांद्राय एवखां सावखां जायोब्लाबो प्रेसार सिखाङो, प्रेसार स्टपबो जानो नागिरो लोगोफोर। ओंखायनो आङो रुनानैसो जायो बांसिन। नै मोनगोना मोनाखै जाखो, दसे गब जाग्रोगारगोनलां मासथिनि इन्टारेस्ट। मोजाङै एव, मोजाङै एव। बेफोरबायदि जाबासो प्रेसारफ्रा सिखारा। मोजां एवथारनांगौ, रुयै रुयै जानांगौ। बेदरखौ बारा फिसा खालामनाङा, लदब लदब खालामनांगौ। बेदर जानायनि टेस्टिया बिदिसो। दैखौ सारायफा मानि होदो रुदो। खोनादों लोगोफोर, जोंनि मेदाम बियो। लोगोफोर, प्रेसार एरि सिखारोबा आजिखालि लांख्लाब हायि जायो। नोंसोरबो बेबायदि दाजा, नै बेबायदि रुनानै जा लोगोफोर। नै बिसिबां गोथाव मेजेम गोजानो। आरो नै नाबो दंबावोसो लोगोफोर, ना नायनोबा र', ना खान्दा नै लोगोफोर, टेमेट'जों। ओमफ्राय नै ओंखाम, नै फुखार, नै दाबोराव ओंखाम लादों, नै संख्रि बयेम, जानायनि सुरु खालामनांगौ। नै सेन्देल, हिनजावफोरनि सेन्देल लोगोफोर। नै बरिया खायद'। सोर मोनजादोंलै बिदि, आंनि खाफालावसो बिदि जादों दा रायजोफोर। नै एकदम बरिया टेस्टि। नै बाब ना खान्दा, जेरावखि जाया उब्रेजोबनो हायो बियो, मिथिबाय। खान्दा दा बुस्थु नालाय ना, जेराव खान्दा होनदों। गासिबो बुस्थुआवनो उब्रेजोबनो हायो बियो खान्दादा नालाय लोगोफोर। नै ओंखामाबो दामि जोंना, मिथिबाय नै लोगोफोर, सिथाबु सिथाबुनो। जानाय जरावनो जर आजिखालि बाथोन ओंखाम नै, जायाबाबो ना बाथोन। जाया, थानो उन्दुनो हाया। ओइ अमा बेदरा नै लोगोफोर, आंहा ओंखाम जागासिनो नै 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 जोंहा माबायावसो जायो, हायावसो जायो नै, अर सायलायनानै जायो नै जोंहा। नै माबायदि जोंना औ अमा आदार दोनथुमग्रा बियो लोगोफोर नै। बाराद्राय बिदि बाराद्राय।